नंगौ दायो सारा आसामावनो जिहेतु बिसायख'थिनि जे दुंहाव बारा सोलिगासिनो बे लेखायैनो 43 नं तामुलपुर बिधान सभा बियाबावबो दायो जे मोनसे आकर्षणीय जिहेतु बिसायख'थि फोसावदिं मेला सोलिगासिनो बेवहाय बर'नि सानै जि दैदेनगिरि बिथांमोना बिसायख'थि गेलेदों सासेया जाबाय बिटिआरनि बारग' चिफ प्रमद बर' आरो सासेया जाबाय आसाम बिधान सभानि बारग' बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथां सानैया जिहेतु बिसायख'थिखौ बेहाय तामुलपुर बिधान सभा समस्तियाव जे सानैबो बिजाथि महरै गसंथिदों दायो गोख्रों जिहेतु मोननैबो दोलोनि जे बिजाथिखौ जे देरहासार खालामनायनि थांखिजों बिसायख'थि फोसावदिं मेला सोलिगासिनो बे लेखायै आङो दायो दङ एनडिएनि जि मावखुलि जे बिसायख'थि फोसावदिं मावखुलि बेवहाय दङ आं दायो जोङो बिथांमोननि जे मावथिफोरनिफ्राय जों मिथिगोन बे समाव माब्रैहाय सोलिगासिनो बिथांमोननि बिसायख'थि फोसावदिं मेला दायो जों आंदों तामुलपुर ब्लक बिपिएफनि जे आफादगिरि बिथांनिफ्राय आं गिबियाव मिथिगोन मा बुङो जिहेतु नोंथांमोननि जे एनडिएनि बिजाथि बेखौ देरहासार खालामनो थाखाय माब्रै बिसायख'थि फोसावदिं मेल खालामगासिनो नोंथांमोना बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय जोङो ओरैबायदि मोजां फोसावदिं माखासे हाबाफारिखौ जों खालामलागासिनो दङ जों दिनैनिफ्राय मथा-मथि जोंनि बिजाथिया देरहागोनखौ जोङो सानब्रैनि सिगाङावनो जों स्पष्ट मिथिखादों आरो बुंनो थाङोब्ला जों दिनैहाय जोङो 90 मिनिट फुटबल खेला बे 90 मिनिट फुटबल खेलायाव जोङो गलनै सोना दोनग्रोखाबाय दा जोङो 90 मिनिटनि बिथोराव 7 मिनिट थांबाय दा जोंहा हमनानै ला 20 मिनिटसो दंबावो बे 20 मिनिट टाइमखौ जों माबायदि हगार हरनाय बेखौसो जोङो दंबाय थायो ओंखायनो जोंनि माखासे प्लेयारफ्रा बलफोरखौ जोगदावलि खालामनानै जेन गलखौ दा सुख'फिन बेखौल'सो जों मावगासिनो दं आरो अलरेडि जों जिहेतु एनडिएनि जोंनि बिजाथिया बिजेपिनिफ्राय जाहैबाय जोंहाथ' जेनेबा बिपिएफ हिसाबै 15टा बिटिसिनि समस्ति हिसाबै जोङो 11टायाव जों लादों आरो बिथांमोननो जोङो मोनब्रै होनानै होदों दा बिटिसिनि डेभेलपनि सार्थआव जों दिनैहाय मोननै दोलोजों बिटिसिआव जोङो जुजिदों जोंहा 11टाखौथ' जों जेबो सिन्था खालामखाया अलरेडि नांगोलनि सावगारियाव बयबो भट होनो थाखाय रेडि जानानै दंखाजोबो नाथाय जोंहा नैबे तामुलपुर समस्तियाबो जोंनि थाखाय बिराद मोनसे बिपिएफ दोलोनि थाखाय गभर्नमेन्ट फैखांनायनि उनाव बिराद स्ट्रं आरो रायजो राजाफोरनि सापर्टआ जथेस्थ' दङमोन थेवब्लाबो दिनैहाय जों बेयाव बिजेपिखौ बिपिएफआ सापर्ट खालामनाय लोगो लोगो जोंनि ओनसोलाव माखासे माइनरिटि मानसिफोर दं बिथांमोनहा बिपिएफनि सापर्टारफोर दा बिथांमोना बिजेपिआव एसे भट होनो उसुबिदा मोनदोंमोन जों बेखौ जों थिग खालामबाय दा बिथांमोना जोंजों भट होनो थाखाय आग्रह जाबाय आरो जोंनि सार्थ'आ बेनो जोङो बिश्वजित दैमारी बिथाङा बिनिफ्राय देरहालांनायाव गावहा मन्थ्रि मोनगोन होननानै फोथायनाय दं आरो दाख्लैबावै जिथु जनखमा बेग बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैदोंमोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फैदोंमोन बिथाङाबो स्पष्ट भाबै बुंलांदों नोंथांमोननो मोनसे जों उपहार होलांसै बिथांखौ नोंथांमोननि बे समस्तिनिफ्राय जोङो चिफ मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार होगोन होननानै बिथांखौ बुंलांदों आरो माथ्र' देरहा होननानै खामानिया नोंथांमोननि दा बे लेखायैनो जों तामुलपुराव जुदि सासे गोख्रों केबिनेट मिनिस्टार मोनोब्ला जों बेखौ देरहाहोनाया मोजां होननानै तामुलपुर ओनसोलनि गासै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि माखासे रायजो राजाफ्रा बिथांनो भट होनो थाखाय दिनै रेडि जानानै दं आरो जोंबो बिपिएफ दल हिसाबै जोङो जोंनि जेसेबां पेरेन्ट बडिजों लोगोसे जेसेबां सेलफोर दं जेरै इउथ वमेन बिएसइउ आरोबाव कमिउनिटि वेस्टआव जोंहा माखासे सेलफोर दंबावो जेरै माइनरिटि सेल कच राजबंसि सेल राभा सेल बा नाथजुगि सेल बिथांमोनखौबो जों गासिबो लेंहरजोबनानै गावबागाव गामियाव जोङो बिथांमोनखौ फाथायजोब्बाय आरो जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारिफ्रा एकदमबारे स्ट्रंलि दर टु दर थांनानै जों बुजायबाय दा बिश्वजित दैमारी बिथाङा मथा मथि जोंनि नैबे समस्तियावथ' टटेल 2,19,000 दं 17,000 दङ दा बिनि बिथोरावनो जुदि 70% जुदि फल जायोबा 1,60,000सो भट फल जागोन बिनि बिथोरावनो जोङो मोनथाम एमसिएलए समस्ति बिनिफ्राय जोङो आसा खालामदों 40,000 जों मोनगोन गैथ्राबाबो जोङो 1,10,000 जों भटखौ जों मोननो हागोन होननानै जों फोथायनाय दं आरो मोनसे समाव जितु नोंथांमोना गोख्रों जितु अजद लाबोदों जे बेवहाय बिपिएफनि बिजाथि जानांगौमोन जों बिजेपिनि बिजाथिखौ जों गनायनानै लाया होनना नाथाय दिनै नोंथांमोना बिथां एनडिएनि जि बिजाथि बिश्वजित दैमारीखौ जिहेतु सापर्ट खालामबाय मा बुङो बेथ' जों बुंदोंमोन जिहेथु जों राजनितिक खालामदों राजनितिक दलनि
उद्देश्यआनो जाहैबाय जों राजनिति गेलेनानै बिजाथिखौ दैथायहरनानै जों गभर्नमेन्ट बानायनाय खिन्थु खोथाया जाहैबाय मा नंगौ आंबो बहुत अपोज खालामदोंमोन जोंनि BPF दोलोनिफ्रायनो नांगोलनि सावगारियावनो जोंनो केन्डिडेटखौ नांगौ होननानै नाथाय राजनितिकआव माब्लाबा बबेबा थांखिसिम सहैनो थाखाय जोङो बबेबा दोलोजों माखासे डिप्ल'मेसिनि गेजेरजों जों गोरोबलायनो गोनां जायो थिग बेबायदिनो जोंहा BTCआव जों 11टा देरहा होनानै जों साब्रै बा साबा केबिनेट मन्थ्रिजों मोननायनि मोनसे आसाखौ जों लादों आरो हाग्रामा महिलारि बिथाङाबो थिग बेबायदिनो जोंखौ बुंहरदों जेबो सिन्था खालामनाङा BTCनि सार्थआव जिहेथु सेन्ट्रेलावबो NDAनि गभर्नमेन्ट जानानै दं स्टेटआवबो NDAनि गभर्नमेन्ट जानानै दं जोंहा BTCनि सार्थआव दिल्ली आरो दिसपुरनिफ्राय गोबां दलं लामा बानायनो गोनां दं बा माबा माबि इनफ्रास्ट्राक्चारनि खामानि मावनो गोनां दं थिग बेफोरबादिखौ जोङो मोननोब्ला जों निस्सय इन्डिया जिहेथु BJP आरो स्टेटआवबो NDA गभर्नमेन्ट थानाय हिसाबै जों बिथांखौ सापर्ट खालामनांगोन जेबो नङा जों बिथांमोननो मोनब्रैखौ जों देरहा होनोसै बिथांमोना जोंखौ 11टाखौ देरहा होथोंसै बेबादियाव जोङो मोनसे बुजा फरानि गेजेरजों जुदिও जों बेवहाय दावराव दावसि खालामदोंमोनब्लाबो जोंनो नांथारगौ होननानै बुंदोंमोनब्लाबो जों हाग्रामा महिलारि बिथांनि थिननाय आरो जोंनि माखासे डिप्ल'मेसि बिनि माबाखौ नोजोर बोनानै जों बेवहाय बिस्वजित दैमारिखौनो जोङो देरहानायनि थाखाय जों खामानि मावबाय आरो दा जिहेतु बेवहाय नोंथांनि बे समस्थियाव जिहेतु मोनसे समनि जिहेतु BTRनि जे बारग' शिब बिथांनि जिहेतु समस्ति बिथाङा नैबे समस्थियाव गोबां खामानि मावलांदों जिहेतु रायजो राजानि थाखाय नाथाय नोंथांमोननि जे MLA बिथाङा जेबो खामानि मावनो हालाङाखै होननानै बै समाव बेनि गोबां अजद ओंखारदों मा बुं बेनि बे खोथाखौ ओंखारबाय थादों दा हमनानै ला नंगौ प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बे तामुलपुरनिनो सासे सेंग्रा बिथाङा डेपुटि CMबो जालांदों थेवब्लाबो राजनितिकनि सार्थआव बा जेसेबां बिथाङा बेयाव मावनो गोनां दंमोन बिथाङा हमनानै ला दिनै जोंनि तामुलपुर बासिफोरनि थाखाय मेगनाव गोलैथावना खिन्थु जों बिदि मावनायखौ जों नुनो मोनाखै जों बिथांखौ जों गाज्रि मोना बिथाङाबो जिहेथु राजनितिक दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङाबो भट बिनायनि इलेक्सन गेलेनायनि बिथाङाबो मोनसे राइट्स दं नङा होमबा मोनथाय दं गतिके बिथाङाबो बिथों दा बिस्वजित दैमारिनि बिथांनि खोथाखौ जों बुंनो नागिरदों बै समाव बिथाङा मोनसे संग्रामनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बिभिन्न दल संगठनफ्रा मोनसे सेपारेट स्टेटनि मोनसे माबायाव दङमोन ना बे समाव मोनसे संग्रामाव दंमोन थिग बेबादियाव बिथांखौ बेवहाय MLA हिसाबै जों होनाय जादोंमोन बै समावहाय खिन्थु बै समावथ' बिराद फिसा पेकेजमोन MLA पेकेजफ्रा बिराद पेकेजमोन दाथ' आजां गाजां बिराद गिदिर जालांबाय नङा होमबा मानसिनि सुबुं अनजिमायाबो बांलांबाय आरो जों दिनैहाय डिजिटेल जिथु मुगा बेवहाय जोंहा माबा माबि बेफोरनो डिजिटेलाइज जालांजोब्बाय बिनि थाखाय पेकेजफ्रा बुरजा जालांबाय हयथ' बै समाव बे फिसा पेकेजजों बिथाङा बारा खामानि मावलांनो हायाखैमोन ओमफ्राय जों दा बिसास दं दा मोनसे जोंहा मोनसे फोथायनाय दङ जिहेथु बिथाङा दिनै आसाम केबिनेटनि सासे स्पिकार बुंथिगिरि बे बुंथिगिरि जानानै बिथाङा दिनै आसाम आयेन आफादाव बिभिन्न जोंनि बर' रावजोंबो लिरबोबाय बर' रावखौ बिथाङा गावनि बे एसेम्ब्लियाव इस्टाब्लिस खालामबोबाय आरो जोंनि माखासे जिहेथु जों बयबो बुंनो थाङोब्ला संग्रामनि गेजेरजोंनो दिनै बर' जाथिया बेसेबां फैबाय थिग बेबायदिनो जोंनि डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन बे नेरसोनखौ बिथाङा हाबनाय लोगो लोगो जोंनि गासै रायजो राजाफोरनि आसामनि गासै मानसिफोरा जाय दिसपुराव हाबगोन बिथांमोननि थाखाय मोखां नांगा बे बायखोन्दा नेरसोनखौ बिथाङा बेयाव बानायनानै गालांदों बेबो जोंनि थाखाय मोनसे गौरब होननानै जों साननानै लानो हायो नैबे समाव नोंथाङा बुंबावदों प्रमद बर' बिथाङा नोंथांमोननि जे बियाबाव जेबो मेगनाव नुनाय खामानि मावाखै होनना बुंदों नोंथाङा नङा होमबा नैबे समाव जों जिहेतु मिथिनो मोन्दों बिथाङा तामुलपुरखौ जिल्ला खालामबाय आरो तामुलपुराव DC अफिस SP अफिस लाबोबाय आरो तामुलपुरावनो मोनसे फसंथान लाबोदों केन्सार हस्पिटाल बेखौ जोङो बयबो मिथिनांगौदि जिहेतु केन्सार हस्पिटाला जोबोद गोनांथि नाथाय नोंथांमोना दिनै बुंदों जिहेतु मोनसेबो मेगनाव नुनाय जे आसुनि बिथांखि लाबोनो हायाखै बेनि सायाव मा बुङो नंगौ बेयाव केन्सार हस्पिटाल बा मेडिकेल कलेज जादों बेयो अकल प्रमद बर'नि क्रेडिट नङा बे मोनसे संग्रामजों फैनाय आंबो बे एखे संग्रामावनो आंबो दंमोन सासे फिसा मावथि हिसाबै आंबो बे संग्रामाव दंमोन जिथु BTR एकर्ड बे एकर्डआव आंबो बहुद बोसोर मथा मथि 30 बोसोरनि बारा आंबो बे संग्रामाव दंमोन आरो बेखौ संग्रामजों मोनबोफानाय आरो बेवहाय गासै बर' रायजो राजाजों लोगोसे
BPF दोलोआबो बै समाव बेयाव मोनसे डिस्ट्रिक्ट जानांगौ होननानै डिमान्ड खालामबोनायबो दंखायोमोन थिग बेबायदिनो बे जोंनि मोनसे संग्रामजों फैफानाय बे एग्रिमेन्टजों फैफानाय मोनसे इनफ्रास्ट्राक्चार होननानै जों बुंनांगोन आरो बेखौ जोङो बिथांखौल' जोङो माबा खालामनो जों लुगैया बिथांनो क्रेडिट हारसिं होनो जों लुगैया बेवहाय जोंनिबो अबदान दं बयनिबो अबदान दङ आरो डिस्ट्रिक्ट होननाय लोगो लोगो डिस्ट्रिक्टआथ' सिगांनिफ्रायनो बयबो प्रप'जाल होनानै दोनखानाय दंमोन आरो डिस्ट्रिक्ट होननाय लोगो लोगो दिनै प्रमद बर'ल'थ' नङा नाथाय नोंथांमोननि जे थांनाय 17 बोसोरनि समाव मानि थाखाय जायाखैमोन जे तामुलपुरा जिल्ला गठन जायाखै बे तामुलपुराव जिथिया BPF दोलोआ जितु सरकाराव दंबाय थायोमोन बे समावनोथ' प्रप'जाल होनाय दंखायोमोन जिल्ला जानांगौ होननानै प्रप'जाल होनाय दंखायोमोन आरो थिग बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायावबो जेरै बजालि ओमफ्राय बबेबा मोनथामसो जादेरबावदों थिग बेबायदिनो मोनसे महकुमाफोरखौ ना साब डिभिजनफोरखौ डिस्ट्रिक्ट बानायनायनि आसाम गभर्नमेन्टआबो थांखि दंखायोमोन आरो बेबायदियाव जादों आरो 17 बोसोरनि गेजेरावनो BPFनिफ्रायबो बेयाव प्रप'जाल होनाय दंमोन तामुलपुरा मोनसे आबुं डिस्ट्रिक्ट जानांगौ होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा BTR गोरोबथानि थाखायसो तामुलपुरा केन्सार हस्पिटालखौ मोननो हादों होननानै बे BTR गोरोबथानि गेजेरजों फैनाय बियो जोंनि जिथु MOS मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेवहाय रोखा रोखा लिरनाय दं जोंबो सोदों आंबो तामुलपुरनि सासे संग्रामिमोन हिसाबै ओमफ्राय जोंनि जिथु बै समनि NDFBनि फाइनान्स सेक्रेटारि बिथाङा बे समाव गभर्नमेन्टजों रायलायफुबाय थानाय समाव जिथिया सरकार जाथारनोसै समाव बिथाङा केन्सार बेमाराव भुगिनानै दंमोन आरो बिथाङा केन्सार एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगो बिथाङा थैनानै थांदों आरो बे केन्सार बेमारावनो ओमफ्राय जोंबो बेयाव बुंखादों जोङो नामखौ खिन्थु जों बिथांनि नामावनो जों केन्सार हस्पिटालखौ दोननो नागिरदोंमोन आरो खिन्थु बे जाफुङाखिसै उनावहाय मा जायो मा नाम दोना बे मिथिला बे संग्राम आन्दलन आरो एग्रिमेन्टनि गेजेरजोंसो नैबे हस्पिटाला फैदों आरो नंगौ बिथाङा गोबां बाथ्रा बुंदों दायो आङो बिथांमोननिनो जे दैदेनगिरि बिथांनिफ्राय मिथिनो কি ক'ব দাদা তামোলপুৰত ইতিমধ্যে আকৰ্ষণীয় হৈ পৰিছে যিটো নিৰ্বাচনক লৈ পেলাই কি ক'ব ঠিকে আছে আমি প্ৰথমতে আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ কিন্তু আকৰ্ষণটো এটা সাংঘাতিক আকৰ্ষণ আহিছে আমাৰ NDA প্ৰাৰ্থী হিচাপে কাৰণ কিয়নো বিশ্বজিৎ দৈমাৰী এজন সুদক্ষ ব্যক্তি বুলি ক'ব লাগিব তেওঁ 4বাৰকৈ ৰাজ্যসভাৰ সদস্য হৈ আহিছে 2বাৰ MLA হৈছে তাৰে ভিতৰত তেওঁ এজন অধ্যক্ষ হিচাপে তেওঁ 5টা বছৰ বিধানসভা চলাই আহিছে ঠিক এইটো ফালৰ পৰা আমি তেখেতৰ যথেষ্টখিনি অভিজ্ঞতা আছে আৰু এই অভিজ্ঞতাখিনিৰ ওপৰত নিৰ্ভৰ কৰি তেখেতক ৰাইজে আঁকোৱালি লৈছে আৰু আমাৰ যিহেতুকে আমি NDA হিচাপে আছোঁ আমি BPFৰ ফালৰ পৰা এটা কথাই আমি ক'ব পাৰোঁ যে আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে যিখিনি এটা বিভিন্ন জাতি গোষ্ঠীক বা ভাষা ভাষিক একতাৰ দলেৰে বান্ধি ৰাখি সকলোকে মৰম চেনেহ কৰি তেওঁ যিটো আমাৰ একতাৰ বান্ধনত ৰাখিছে তো সেইটো হিচাপে আমাৰ BPFৰ এটা সাংঘাতিক হল আছে আৰু সেই হলটোলৈ আমি যেতিয়া আগবাঢ়িছোঁ ৰাইজৰ ওচৰত গৈছোঁ ৰাইজে আমাক সম্পূৰ্ণ সহযোগিতা দিছে আৰু আমি এটাই মানে প্ৰকাশ কৰিব পাৰোঁ আপোনালোকৰ ওচৰত যে আমি অহা 9 তাৰিখৰ পিছত আমি ৰাইজে আমাক একচেপ্ট কৰিছে আৰু তেওঁক আমি বিপুল ভোটত জয় কৰি নিব পাৰিম বুলি আমাৰ এটা দৃঢ় বিশ্বাস আমাৰ সৃষ্টি হৈছে তামোলপুৰৰ বাসিন্দা প্ৰমোদ বৰুৱাই ইতিমধ্যে BTRৰ যি 5টা কাৰ্যকলাপ হৈ কাম কৰিলে বহুতকেইটা ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিলে সেইকাৰণে ৰাইজক তাক আঁকোৱালি ল'ব নাই এতিয়া আমি এটা কথাই ক'ব লাগিব যে কথাৰে নহয় বন্ধু কামেৰে মানুহক দেখুৱাব লাগিব গতিকে আমি বহুত কথা ক'লে নহ'ব ফুলজাৰি মাৰি কথা ক'লে নহ'ব আমি কাম কিমান কৰিছোঁ ক'ত কৰিছোঁ এইখিনি আমাক নিৰ্দিষ্ট আমি ৰাইজক তেখেতে দেখুৱাই দিব পাৰিছে নে পাৰা নাই আমি তেখেতৰ কথাটো আমি ক'ব নোৱাৰোঁ তেখেতে গম পাব কিন্তু আমি জানাত আমি তামোলপুৰ হিচাপে তেওঁ চিফ হিচাপে যিখিনি হ'ব লাগিছিল যিমান হ'ব লাগিছিল সিমানখিনি আমাৰ হোৱা বুলি আমাৰ লক্ষ্যত আমাৰ পৰা নাই ইতিমধ্যে যোৱাকৈ যিটো 2002 চনত ইতিমধ্যে আপোনালোকৰ তামোলপুৰ সমষ্টিত ইতিমধ্যে বিশ্বজিৎ দৈমাৰী MLA হৈ গ'ল তেখেতে কি কাম কৰি থৈ গৈছে বুলি আপুনি ভাবে যোৱা 5টা বছৰৰ কথাটো নহয় তেওঁ আগৰবাৰ যেতিয়া 2001 চনত তেওঁ নিৰ্বাচন খেলি MLA হৈছিলে তেওঁ যথেষ্টখিনি কাম কৰিছিল তেওঁৰ দিনত যথেষ্টখিনি হেৰিও আছে আমাৰ এতিয়া গোটেইখিনি পিন পইণ্ট আমি হয়তো আমাৰ নলেজত নাই আমি ক'ব নোৱাৰিম কিন্তু তেখেতে যথেষ্টখিনি কাম কৰিছে বুলি আমাৰ ধাৰণা হয় যোৱা বছৰত আপোনালোকৰ BPFৰ চৰকাৰ থকা সময়ত তামোলপুৰখন কেনেকৈ আছিল আৰু এতিয়া কেনেকৈ হৈ আছে বুলি ভাবিব
এতিয়া চাওক 2003 চনত চুক্তি হৈ 2005 চনত যেতিয়া আমাৰ BTC চৰকাৰ হৈ গ'ল, হাগ্ৰামা মহিলাৰী চৰকাৰ হ'ল, তেতিয়া আমি গম পাওঁ যে আমি বেছি কথা নকওঁ, আমি মটঙা চকৰ পৰা নাগিজুলি যোৱা ৰাস্তাটো তেতিয়া আপোনাৰ এনেকুৱা অৱস্থা আছিলে যে চাইকেল চলোৱাৰো মানে গ্ৰহণযোগ্য নাছিলে। গতিকে তেনে হিচাপে তামোলপুৰৰ যিটো অৱস্থা বা অসম চৰকাৰে BTC চৰকাৰ নোহোৱাৰ অৱস্থাত আমি যেনেকুৱা অৱহেলিত হৈ আছিলোঁ বা ইয়াত দৃষ্টি ৰখা তেনেকুৱা ব্যক্তি নাছিল, সেই হিচাপে আমি ক'ব পাৰোঁ যে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে একৰ্ড কৰি যেতিয়া BTCত আমাৰ এটা সম্পূৰ্ণ নিজাকৈ কাম কৰাৰ এটা অধিকাৰ পালে, তেতিয়াৰ পৰা আমি ভাবোঁ গাঁৱে ভূঞে এনেকুৱা এটা ৰাস্তা পদূলি বা দলং নিৰ্মাণ হৈ গ'ল। গতিকে এতিয়াতো সাংঘাতিক ধৰণৰ, এতিয়া য'ত আমাৰ 2 ঘণ্টা লাগিছে তেতিয়া আমি এতিয়া 15 মিনিটত গৈ পাওঁ, ঠিক এনেকুৱা অৱস্থা। গতিকে আমি ক'ব খোজোঁ যে এইটো ৰাইজেও ক'ব, আমি কোৱা কথা নহয়, যে ৰাইজে আগৰ যিটো পৰিৱেশ, আগৰ যিটো 2003 চনৰ আগৰ যিটো পৰিৱেশ, সেইটো পৰিৱেশৰ যিবিলাক মানুহে হয়তো দৃষ্টিগোচৰ ৰাখিছিল তেখেতসকলেও ক'ব, আমি যিখিনি জানিছোঁ সেইখিনি কথাই আপোনালোক কৈছোঁ যে সম্পূৰ্ণ চেঞ্জ হৈ গৈছে। হয়, निश्चयभावे बिथांमोना गोबां बाथ्रा फोरमायदों, थांनाय बोसोराव माबोरैमोन तामुलपुरा आरो दायो माबोरै, आरो बै फैबाय थानाय समाव सोरखौ भट होगोन, सोरखौ देरहासार खालामगोन बिथांमोना बुंदों। फैबाय थानाय समाव बिथांमोना NDA नि बिजाथि बिश्वजित दैमारि बिथांनो भट होनानै देरहासार खालामगोन होनना फोरमायदों बिथांमोना। बे समाव आङो तामुलपुरनिफ्राय राजिब बर'नि खौरां।